हेलौ बड' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामबाय। जे आङो मोनसे आपडेट मोनदों, जे आङो मोनसे भिडिअ नायनानै नुदों जे YBY ट्रेडिं एप्स, बे एप्सआव जाय बर'फोरा लिड लानानै ट्रेडिं खालामनायनि बागै गोबां बर'फोरखौ माने YBY आव इनभेस्ट खालामनानै सानफ्रोमबो दैलि आर्निं खालामनो हायो होननानै जों गोबां सुबुंफ्रानो बे माखासे बर'फोरनि भाइरेल खालामनायनि थ्रुयैनो गोबां मानसिफ्रा थारमाने इनभेस्ट खालामनानै रां खामायनो हागोन, इजि प्रसेसै रां खामायनो हागोन साननानै बयबो YBY आव हाबसोनानै दा गोबां मानसिफ्रानो थाखाफ्रा फासिनानै थाजाजोब्बाय। रावबो थाखाखौ उइद्र' खालामनो हायासै। दा बे YBY आवहाय जाय लिड लादों बिसोरखौ नागिरै दा मा होनदों, बिसोर सानै मानसि लिड लाग्राखौ थारमाने हमनानै मोनबाय जाहैदों। बे सानै लिड लाग्रा बर' लिडारफोरनि मुङानो जाबाय अनिराम बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारी। बिथांमोनहा गोबां बर' सुबुंफोरनि माने रांफोरखौ बरबाद खालामना होनाय जाबाय। दा बिथांमोनहा CID जों हमजाबाय। बे नटिसखौ दिनै आङो बिथां MJ ब्रादारनि भिडिअ'आवहाय नायनानै नुनो मोननाय जादों। बेखौनो आङो गोदानै नोंथांमोननो एसे एक्सप्लेन खालाम। अके, दा बे भिडिअ'खौ जुदि नोंथांमोना नुबायब्ला अब्ला बुजिनानै मोनबाय इजि मानिया माब्लाबाबो साक्सेस जाया। दा जोङो ट्रेडिंआवहाय बेबायदि सानफ्रोमबो ट्रेडिं खालामनानै जों सानफ्रोमबो आर्निं खालामनो हायो नामा? नोंथाङा बबेयावहाय नुनाय? नोंथाङा ट्रेडिंनि बागै जेबो नलेजआनो गैया, नोंथाङा ट्रेडिंआव सानफ्रोमबो प्रफिटल' जाबाय थायो, लसनि अनजिमाखौनो नुनो मोना, बिदिब्ला बे ट्रेडिं नङा। नोंथाङा ट्रेडिंनि बागै रिसार्च खालामनानै नाय। गोबां इउटिउबआव ट्रेडिं खालामनायनि, आर्निं खालामनायनि बागै गोबां नलेज नोंथांमोना नुनो मोनगोन। बे ट्रेडिं खालामनाया दिनै मैयानि नङा, गोबां बोसोर समनिफ्रायनो ट्रेडिंनि सोमोन्दै एक्सप्लेन खालामबोनाय, ट्रेडिं खालामनानै जों माबायदि रां खामायनो हायो बेनि सोमोन्दै जोङो सिगांनिफ्रायनो जों नुबोबाय थादों। बेवहाय जोङो ट्रेडिंआवहाय एसेबां सहसाव इनकाम खालामनो हाया। नाथाय बेवहाय जे दा गोदान एप्सआव जे गोबां बर'फ्रा गावनो जेबो नलेज गैयालासिनो ओरैनो सा साज्रां बुजिनायजों मा खालामबाय, थगायजानानै लिड लालाबायनानै दा गावनि डाउनलाइनावहाय गोबां अनजिमानि माने जइन खालामहोनानै बे जइन जानाय सुबुंफोरनिफ्रायनो गोबां रां आरजिनो हागोन, बेबायदि गोबां सुबुंफोरखौनो डाउनलाइनाव सोनानै आरो बिसोरखौ फैसा इनभेस्ट खालामहोनानै गावसोरबो फार्स्ट टाइमाव इनभेस्ट खालामबाय आरो बिसोरखौबो गोबां रां इनभेस्ट खालामहोनानै साननैसो प्रफिट देखायफ्लाहोनानै मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो कम्पानिया थैबाय। बे कम्पानिखौ जेबो रिसार्च खालामालासिनो, बे कम्पानिया सार्टिफाइड कम्पानि, सेबि रेजिस्टार कम्पानि नंगौना नङा बेफोर कम्पानिखौ रिसार्च खालामालासिनो, फुराना सोलिबाय थानाय ट्रेडिं एप्स नंगौना नङा बेफोरखौ जोङो बिजिरना नायालासिनो जोङो गोबां गाब्र'लाबायबाय। बेखौ गोबां भाइरेल खालामलाबायनानै गोबां मानसिनि थाखाफ्रा बरबाद जाजोब्बाय। बिदिब्ला मा लाब जाखो दा? YBY बायदिनो बेबायदिनो गोबां ट्रेडिं एप्स ओंखारगासिनो दङ उन आरो बिनि सिगाङावबो गोबां माने थगायग्रा बायदिसिना एप्स गोदान नाम लानानै माखासे दुथां सुबुंफ्रा बेबायदिनो थगाय फैसा लुथिनानै लांगासिनो दङ। YBYल' नङा, YBYआ फेमाससिन जाबाय नालाय, दा YBYआव जोङो गोबां लस जानायखौ नुनो मोनदों। नाथाय बिनि सिगाङावबो आरो उनावबो दासिमबो गोबां मानसिफ्रा लस खालामनानै लागासिनो दङ। बेखायनो बेफोरबायदि गोदान एप्स ओंखारनायफ्राव जोङो मालाबाबो फोथायनाङा। दा नोंथांमोना जुदि आर्निं खालामनो गोसोब्ला, आर्निं खालामनानै जोङो फिउचारखौ, लाइफखौ जुदि खालामनो लुगैदोंब्ला नोंथाङा गोबां नलेज लाग्रोनांगोन। नलेज लाखांनायनि उनावसो नोंथाङा बैफोर खामानियाव आगान होनांगौ। बेखायनो जोङो सानसे साननैल' रां आरजिनाय इजि मानि आर्निं एप्सफोराव जोङो माब्लाबाबो इनभेस्ट खालामनाङा। जोङो बेफोरखौ दाफोथाय। जुदि जोङो इनकाम खालामनो गोसोथारब्ला, नोंथाङा ट्रेडिं होननाय जिनिसखौ बुजिथारनोब्ला, ट्रेडिंनि सोमोन्दै नोंथाङा सार्च खालामनानै मोजाङै सोलोंनानै लाग्रो।
ट्रेडिं खालामनानै माबायदि जोङो इनकाम खालामनो हायो, लाइफ टाइम जोङो आर्निं खालामबाय थानो हायो, बेनि सोमोन्दै नोंथाङा कर्स लानोबो गोनां जानो हानाय, जुदि नोंथाङा रोंनो गोसोथारोब्ला। आरो नोंथाङा जुदि इनभेस्ट खालामनाया माबायदि प्रसेसै इनभेस्ट खालामो बेफोरखौबो नोंथाङा सोलोंना लानाया मोजां। अब्लासो गावनि लार्निंजों, गावनि सोलोंनायजों इनकाम खालामनायासो बेसो आर्निं खालामनो हायो। लार्निं खालामग्रोनांगौ, बिनि उनावसो आर्निं खालामनो हायो। इजि प्रसेसै जों मालाबाबो आर्निं खालामनो हाया। नोंथाङा एक्टिभ इनकाम आरो पेसिभ इनकाम बे मोननै इनकामनि सोमोन्दै नोंथाङा सार्च खालामनानै नाय, माखौ एक्टिभ इनकाम होनो, माखौ पेसिभ इनकाम होनो। नोंथाङानो जुदि लाइफ टाइम इनकाम खालामनो लुगैदोंब्ला पेसिभ इनकाम सर्सखौबो नोंथाङा सोलोंनानै लानांगोन, एक्टिभ इनकामखौबो नोंथाङा बुजिनानै लानांगोन। आङो आंनि बे भिडिअ'आवहाय एसेबां माने गोलाव खालामनो सानाखै, भिडिअ'खौ आङो बेखिनिखौनो एक्सप्लेन खालामबाय। आङो आंनि भिडिअ'नि गेजेरजोंबो आङो माबायदि इनभेस्ट खालामो, माबायदि जोङो इनभेस्ट खालामनानै लं टार्म दोननानै जोङो लं टार्म इनकाम खालामनो हायो, पेसिभ इनकाम बायदि जोङो मोनसे प्रसेस माने लाइफ टाइम इनकाम खालामनानै लानो हायो, बे प्रसेसखौ नोंथांमोना बा जों बयबो सोलोंनानै लाग्रोनांगोन, अब्लासो जोङो साक्सेस जागोन। नङाब्ला जों बेबायदिनो इजि मानि इनकामजों जोङो खारबाय थायोब्ला सानफ्रामबो फेल जाबाय थागोन। अराय सम जोङो सानफ्रामबो प्रफिट लुबैनायजों जेबो खामानि जानाय नङा। ट्रेडिं होननाय जिनिसखौ जोङो सोलोंग्रोना लानांगोन, बिनि उनावसो जोङो खामानिखौ मावनांगौ। बिदिब्ला बे भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आरो भिडिअ'खौ जुदि नोंथांमोना गोदानै जुदि नायदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।